जोंनि दिनैनि BPF हान्जानिफ्राय जे जोङो UPPL आव दिनै जयेन जाफैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनो सोलायनाय आरो परिबर्तनखौ नांगौ। मानो होननानै बुङोब्ला जों बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो दिनै 17 बोसोर जोङो BPF हान्जाखौ मोजां मोननानै जोङो माबा खालामदोंमोन, जगदान होबोदोंमोन बा देरहासार खालामबोदोंमोन सारखौनो। जोङो दिनैहाय सोलायनाय परिबर्तनखौ नांगौनि थाखाय बा जोंनि थाखाय नङाब्लाबो इयुन जोलै बा फिसाफोरनि थाखाय जों जाहाथे जोंनि नैबे BTR सुक्ति जानायनि समाव जोङो सोलायनायखौ लाबोनो थाखाय जोङो UPPL आव जोङो जयेन लाफैबाय आरो बे जयेनाव जोङो गासिबो जगदान होगोन आरो जोङो सारखौनो जोङो देरहासार खालामगोन। जों बे थांखिखौ लानानै फैदों आरो जोंनाव बेहाय आरो खुनु गोनो गोथो आरो सोलाय सोल' गैया। जोंनो सोलायनायखौ नांगौ आरो बे BTR सुक्तियाव जे जोङो आगान होफैदों, जोंहा आइजोफोरनिफ्रायबो माखासे जोंहा दावगालांनो थाखाय जे सारमोननिफ्रायबो जोङो अनेक मिटिङाव जोङो खोनायो। दिनै माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोमोन्दैबो मोनसे जेनेबा मोनसे माबाया सेल्फ हेल्प ग्रुपआ दायोब्ला जेनेबा सरखारनिफ्राय ओरैबायदि अनसुंथाइ मोनगोन होननायाव जोङो दिनै जोंनि माखासे हान्जा आइजो लोगोफ्राबो बेवहाय मोजां मोनदों। जोङो नैबे BPF हान्जायाव दे जोङो सोलिबाय थानाय समाव जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआबो दिनैसिमबो इसिबां मानि माबाखौ मोनाखै आरो जोङो सुबिदाखौ मोनाखै। जोङो ग्रेडिं जायोबा बिनि 15,000खौ जोङो खालामो। दा बिनि थाखायनो नैबे BTR सुक्तियाव जे सारमोनहा बुंदों 50,000 जे एप्रुभ जानाय लोगो लोगो मोनगोन, बिनि गेजेरजों आरोबाव नैबे BTR सुक्तिनि गेजेरजों 25,000खौ होबावगोन होनदों। दा बिनि थाखायनो जाहाथे जों जयैनो बाहाय फैयोब्ला जोङो बिनिफ्राय आरोबाव आइजोफ्रा जौगाखांनो हाबावगोन आरो फिसाफोरखौबो मोजांनिफ्राय मोजां जोङो बिथोन होलांनो हागोन आरो फिसाफ्राबो जोंनि बे ज' स्ट्रं जानायावनो जाहाथे जोङो फिसाफोरखौ गोरलै राहा लामायैनो जोङो खांलांनो हायो आरो। दा दिनै जोङो बे सोलायनाय परिबर्तनखौ जों लुबैनाया बेनो, जोङो BPF हान्जायाव जोङो थायालासिनो दिनै जों बिसोरखौ गादबनांगौ, जोङो जगदानाव फैनांगौ, जों जुक्ति जानांगौ। गासिबो ग्रुपआनो आइजो लोगोफ्रानो मिथिनांगौ जे जों गासैबो परिबर्तन सोलायनायखौ नांगौ होननानै जाहाथे बयबो जोंनि आइजो लोगोफ्राबो गोसोखौ दुंगाखांनानै आरोबाव जों जेरखम दिनैनो बेबायदि UPPL आव जेनेबा जयेन जाफैदों, बिदिनो आरोबाव उननि बेलायाव जोङो इलेक्सन जायैनि सिगां आरोबाव फैबावनानै बेबायदिनो जयेन जाफैयो, बेखौ आङो लुबैयो। आरो जोंनि माखासे आइजोफ्राबो दिनै सारमोननि माखासे मिटिङाव बुंनाय जे बे खोथाफोरखौ गोसोआव लानानै जाहाथे गामि ओनसोलावबो सोरबाफोर मानसिफोर बुजिनो रोङैफोरखौ बा बुजिस्लाबनो हायै मानसिफोरखौ खाथि खालानि आइजोफोरखौ बा माखासे सेल्फ हेल्प ग्रुपबो आइजोफ्रा मोनसे माबा जुथुमा जायोना मासाव खनसे, बेहायबो जुदि फोरमायलायो जे जोंनि परिबर्तना मारै सोलायबोनांगौ बा जोङो आइजो लोगोफ्रा माबायदि जुक्ति जानांगौ, सोलायनायखौ जों माब्रै लाबोनांगौ, बेफोर जिनिसखौ बुजायनानै होनो रोंनाय जानांगौ आरो। दा बेखायनो जोङो आइजोफ्रा मिटिं दावथिंफ्राव थांलायलायबासो सारमोननि खोथा मोनोब्लासो जोंनि गोसोआबो बबेबा बुजियै खोथाखौ जों बुजिनो मोनो। थिग बेबायदिनो थाखायनो आङो आइजो लोगोफोरखौबो जे जोंनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुप माखासे हान्जा दं, सेल्फ हेल्प ग्रुप हान्जानि माखासे आइजो लोगोफ्राबो जुदि जोंबायदिनो जुदि गोसोआ दुंगाखांनानै जुदि बे हान्जायाव फैयोब्ला आङो मिजिंथियोदि जेब्लाबो दानि नैबे BTR सुक्ति जानायाव UPPL हान्जाया देरहासारगोन होननानै आं मिजिंथियो आरो। सेल्फ हेल्प ग्रुपआ मासाव खनसे गावजों गाव रायलायलायनो होदोंना, दिनै सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोङो सोरबा माखासे मानसिफ्राबो माबा स्मार्ट गैयैया स्मार्ट जाबोदों, दिनै सोरबा रायलायनो हायै साहसाबो रायलायनो हानाय साहस जाबोदों। थिग बेबायदिनो जेरखम सेल्फ हेल्प ग्रुपआव जों स्ट्रं जायो, बेबायदिनो जों दिनै UPPL दोलोआवबो बा UPPL हान्जाखौ मोजां मोनग्रा आइजो लोगोफ्राबो दिनै बे माबाखौ जोङो 5 बोसोरखौ सारखौ देरहासार होनानै 5 बोसोरनि गेजेराव सारा माबायदि मावलाङो जों बेखौ नायनि फै बयबो खनसेखौ जों सारखौ देरहासार होथारनि आरो। बयबो जोङो सोरबाया गोनो गोथो जानानै थादोंब्ला गिनाङा, दिनै सारमोना जोंखौ बिराद गोसो गोथारै जोंखौ वेलकाम खालामदों, गोजोननाय होदों, सारनि आखाइजोंनो जों बरायनाय लादों। सारनि सायावबो आङो साबायखर बावो आरो सारखौ आङो देरहासार जागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो जेरैबाबो जोङो सारखौ देरहाहोखागोन। सारा देग्लायनि बोसोराव जेरैबाबो देरहाथारगोन आरो आंनि